मामि नोंखौ होनो आं दे माखौ नै बेखौ बिहरनोसो बावदों हेलौ आगै गुड इभिनिं आब' सना गुड इभिनिं सेम टु इउ नोंनियावबो दा थांगोन दै आब' नोंनियाथ' नयथायावमोन नामाथाय लाइक डाउन आगै थेंक इउ आब' सना मा ओंख्रि संबाय दं आब'? बारा गोबाव होआ आंबो दसेल' होगोन मोनबा थांबाय होनाय नायदोंमोन आं आब' नायनोसै माबायदि जायो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो खनसे दे आगै आं अनल' दोनबाय ओंख्रि संगासिनो अके जागोन दे आब' मामि मा खबर ना मोजांहाय मामि खैथा जाखो दा बेबायदि टाइमाव दसे दसे लानानै फैनांसिगोन लाइफ फैयैयानो बिराद गोबावसै आं
हाय बाजै सना होनदों। हेलौ आगै सना वेलकाम गोजोननाय थाबाय नोंनिसिम। आगै मा खबर? आं बर'। मा खबर बाजै सना होनदों मोजाङावनो आगै। माने है बाजैया इमन माने इदिखौ गगायानो हामनो रोंला आगै। मा खालामदों नों बाजै सना होनदों आरोना। दङ आङो ओरैनो बिसिनायाव गोलांनानै दङ। ओइ अखाफोर हायाखै नोंसिनिथिं आगै? आं बर' आगै जोंथिं एकदम अखायानो दसेनो हायो दसेनो ओइ एकदम जिरन गैया आरोना अखा खोरोमो ओरैबायदि ओमफ्राय दसेनो अन्थाइ गोलैयो इदि जानानै दङ मिथिगौ। आंहाबो मोजां दे बाजै सना होनदों औ मोजाङानो जानांगौ आरोना आगै। देनजार अखा बारहुंखा ओरैबायदि आगै लाइक होआखैबा लाइक होदो दे अननानै। आगै बर' होनदों आं तामिल नाडुसो दं बाजै सनानो आदसा खामानि मावबाय दंना? ओंखाम जाबाय नामा होनो नामा बाजै सना होनदों आरोना ओंखामा जाबाय आगै। प्रमद नार्जारि आगै फैदों हेल' गुड इभिनिं बाजै होनदों हेल' आगै सेम टु इउ। अबावहाय माबा गोमलायगोन बै ओंखाम संग्रा ना मा थिं गोमो इयाव थांबा थिं गोमो थैगोनसो। आगै बर'आनो लाइक दान बाजै सनानो थेंक इउ स' माच आगै लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय आं बर' होनदों जाबाय आं होनदों मा ओंख्रि आगै? आं बर' ओमफ्रायो प्रमदा होनदों प्रिया बाजै लाइक थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय। आं बर' आगै होनदों मा ओंख्रि जाखो बाजै सना नोंहालाय होनदों ओंख्रिया जोंनिया बै मिनिथावखा आरोखि ना दाङाजों आलु ओमफ्राय दाउ बिगुर भाजा। मिथिगौना दाउ बिगुरखौ आं इमान गोथाव मोनो मिथिबायना आगै आं बर'। नोंहालाय मा ओंख्रि होनदोंमोनलाय? प्रमद आगै दे कमेन्ट खालामदो मा ओंख्रि जानानै फैखो? आं बर' आगैया मोनदों दालि आलु भिन्दि भाजासो जाबाय आं बाजै सना होनदों आदसा जोबोद गोथाव आगै प्रमद बर' दालि दाउ बाजै होनदों आयु मालाय गोथाव गोथावथारहाय। आं बर' आगैया मा होनदों बेबनि फैबाय नोंहा बाजै सना नङा नङा फेसबुकनि आगै सना फेसबुकनिसो फैदोंमोन। ओमफ्राय आं बर' आगैया मा होनखो बिबनि एसएमएस फैबाय बेखौनो डाबल फरायबाय खोमा आं बर' आगै नङा एसएमएसआ माने माबानि फैदोंमोन आरोना फेसबुकनि फैदोंमोन आगै। आइ एम गलाब आगै फैदों हेल' होनफैदों आरोना आइ एम गलाब लाइक दा होनदों थेंक इउ लाइक दान सेभेन होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंनिसिम। मा ओंख्रि जाबोखो आइ एम गलाब आगै खिन्थानानै लादो दे ओंख्रिखौ। आं बर' आगैखौ बिएफखौथ' ओमफ्राय बाजै सनानो नोंगुमैयानो दङ आगै इदि नङा। ए मा हरलांखो थाम्फै अरखोना माखोलै इयाव? आं बर' आगैनिया गावनि प्रफाइलखौ होबा जोबोद समायनासिन नुगौमोन मानो लाभखौल' इदि आर'नाइ लाभखौल' होबाय दं।
गोजोन गैया बे आंनि जिउ बायदिजों बुंफबनाय सोर सोर दं दे आगैमोन कमेन्ट खालामद' थ' बुंबाय आं दाना बियोबसो होनबाय दंदांना आङो सिङाव मा गाबबाय दङ एप बिनो फेसबुकखौ कार्टिं बुंबाय फेसबुकखौसो होनदोंमोन ने आङो बिएफसो आंनियाबो मिस्टेक जादोंना फेसबुकसो खामोनाखै थिगानो जादों दै नों सर्ट बुंदों ओमफ्राय आंहासो बेलेग बुंबाय दं थैसां मिनिथाव आंसो एकदम मिस्टेक फरायगासिनो दङ मिथिबाय गोरोन्थि फरायबाय दं हाहा होनोबा फेसबुकनिसो फैदों औ नोंनि बुंनाया माने गोरोन्थि जायाखैमोन आंनियासो गोरोन्थि जादों मा नाम दं नोंनि फेसबुकखौ बाजै सना आंना बे प्रिया दैमारि नेनखाहाय आगै जेबो आंना इन्सटाबाबो बे प्रिया दैमारि फेसबुक आरो इउटुबबाबो बे प्रिया दैमारि स्टार्ट मेकारबाबो बे दैमारि गोजा र' आं नायनि नोंनि फेसबुकखौ बाजै सना होनदों फेसबुकखौ नाय ओमफ्रायो इन्सटायावबाबो बे प्रिया दैमारियानोखा माने इन्सटाखौ नुदोंना फेसबुकआवबो इउटुबावबो थांनो हाखायो आरो ना माने लिंक दंखायो नालाय नों इन्सटाखौनो नायग्रो इन्सटाखौ प्रिया दैमारि लिरग्रोदो ओमफ्राय आंनि फेसबुकआवबो बे इन्सटायानो एखेखा प्रफाइला मोननैबो सेम आरो इउटुबाबो सेमखा खोमालै प्रफाइल फटक दं नामा नोंनि बाजै सना औ आंनि प्रफाइल फटक दंजोबखायो ए उमुखा हरदों आं सानदों माबा नैबे